खुलुमबाय नोंथांमोनहा बयबो मिथिखाबाय बड'लेण्डआव गिबि खेबनि थाखाय CEM कापखौ जोङो गाजा गोमजायै बड'लेण्डनि गासैबो 400टा 20टा BCDCनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै खुंबोदों आरो दिनै गाबोननिफ्राय जोंहा काउन्सिल लेभेल इन्टार कन्स्टिट्युएन्सिनि जिनाखि टुर्नामेन्ट बे लेभेलनि टुर्नामेन्टआ जानो थांगासिनो दङ दा गाबोननि जिनाखि इनअगुरेल टुर्नामेन्ट नैबे कन्स्टिट्युएन्सि लेभेल बेवहाय जोंहा गेलेगोन सालबारि आरो गरेस्वर बे मोननै कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव जागोन जोंहा गासै बे इभेन्टआव बे जिनाखि CEM बड'लेण्ड काप बेवहाय 3000निबो बारा टीमा पार्टिसिपेट खालामदों आरो 70,000निबो बारा प्लेयार्सफ्रा बाहागो लादों दा बियो मोनसे गिदिरथार जोंनि जाखांफुनाय लाइमोन जायनाखि गेलेगिरि बिथांमोननि थाखाय प्लेटफर्म आरो मानगोनां चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे जोङो मोनसे गिदिरथार प्लेटफर्मखौ बयबो मोननो हादों दा जोंहा थाङै थाङै डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय क'क्राझारनिफ्राय नम्बर 6 कसुगाव कन्स्टिट्युएन्सिया चेम्पियन जानानै नैबे कन्स्टिट्युएन्सि लेभेलसिम सौफैनो हादों नम्बर 4 जमदुवारा रानार्स आप जानानै नैबे कन्स्टिट्युएन्सि लेभेलसिम सौफैनो हादों आरो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय नम्बर 15 काजलगावआ चेम्पियन जानानै सौफैनो हादों आरो नम्बर 17 सुबाइझार कन्स्टिट्युएन्सिया रानार्स आप जानानै नैबे कन्स्टिट्युएन्सि लेभेलाव सौफैनो हादों बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय नम्बर 25 बागानपारा कन्स्टिट्युएन्सिया चेम्पियन जानानै सौफैनो हादों आरो नम्बर 21 सालबारि कन्स्टिट्युएन्सिया रानार्स आप जानानै सौफैनो हादों तामुलपुरनिफ्राय नम्बर 30 गरेस्वरा चेम्पियन जानानै सौफैनो हादों आरो नम्बर 26 दरंगाजुलिया रानार्स आप हिसाबै नैबेहाय सौफैनो हादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय नम्बर 32 भेरगाव डिस्ट्रिक्टआ चेम्पियन जानानै नैबे कन्स्टिट्युएन्सि लेभेलसिम सौफैनो हादों आरो नम्बर 37 धोनस्रि कन्स्टिट्युएन्सिया नैबे कन्स्टिट्युएन्सि लेभेलाव रानार्स आप जानानै सौफैनो हादों दिनै गाबोननि जिनाखि इनअगुरेल मेट्स कन्स्टिट्युएन्सि लेभेलनि बियो नैबे दतमानि फिल्ड दासा फिल्डआव जागोन 2 बाजिनिफ्रायनो जोंहा गोबांथार कालचारेल प्रग्रामजों लोगोसे सेरेमनियेल इभेन्ट्सफोर दङ बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो किक अफ जागोन आरो बाकिफोर जिनाखि इभेन्ट्स बाकिफोर टुर्नामेन्ट बियो जाहैबाय आफ्लागाव साउथ आफ्लागाव मोनसे फिल्ड लादों 11, 12 आरो 13 तारिखआव बेवहाय जागोन आरो थारंगुरि होननाय मोनसे फिल्ड दङ सालाकाटि कन्स्टिट्युएन्सिनि सिङाव बेयावबो 11, 12 आरो 13 तारिखआव जागोन आरो 15 तारिख जुलाइआव जिनाखि फाइनाल मेट्स बे फाइनाल मेट्सआव गोबांथार कालारफुल प्रग्रामजों लोगोसे मोनाबिलियाव साइ स्टेडियाम क'क्राझाराव थानाय साइ स्टेडियामाव खुंफुंजागोन